हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नै आङो दाख्लैनि भिडिअआवहाय माने दिन्थिदोंमोन माने वेडिं टुर साजायनायखौ एसे दिन्थिदोंमोन ओमफ्राय फुल साजायाखैमोन आरो नै दिनैहाय नेक्स्ट दिनाहाय बिराद मोजां साजायबाय आरो नै नायनो हागोन नोंथांमोनाबो ओमफ्राय माने हाबानि फाइनाल लुकआ दासो कमप्लिट जादों आरो नै दिनैहायसो बिराद मोजां नुबाय आरो दासो आराम साजायनानै बेलुन आरि होनानै ओमफ्राय गेटआवबो बिराद मोजाङै साजायदों आरो दाहाय दिन्थिगोन नोंथांमोननो दाहाय नुगोन हिन्जाव गोदान बरायनायावनो नुगोन नोंथांमोना थ' बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम इन्जय खालामबानो जाबाय बहुत इन्टारेस्टिं जागोन चेनेलाव गोदानै फैनायबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरो सोर माने भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ हिन्जाव गोदानफोरा सौफैथ'वाखै दाबो ना पानबारि दावराइबारि ना मा होनदोंमोनलाय दावराइबारि हादाननिनो ओंखारबोआखैनो खोमा ने दाबो आं फनखौनो हराखै रावनावबो मन्दिरावसो डाइरेक्ट थांगोन ना बिसोरो डाइरेक्ट मन्दिराव हाबा होनानैसो फैगोन खेबसे मन्दिराव हाबा खालामनानै लाबोगोन Mila kan? सौफैहांबाय हिन्जाव गोदान लायग्राफ्रा सौफैबाय
เจ้าก็ต้องหัวก็ตาลูกคุณลุงถึง4 บาททุก